खौरां फिन आरोबाव बड'लेण्डनि साथाम लाइमोनफोरनि जाफुंसारनाय। नेपाल गुजुरिय काराटे डु एसोसिएशन आरो एशियान काराटे फेडारेशन वर्ल्ड काराटे फेडारेशननि बानजायनायाव नेपाल हादरनि दशरथ स्टेडियाम त्रिपुरेश्वर काठमांडुआव खुंफुंजानाय 2024 मायथाइनि साउथ एशियान ओपन इंटरनेशनल काराटे चेम्पियनशिप कुमाइट बादायलायनायाव भारत हादरनिफ्राय गासै सा 60 गेलेगिरि लाइमोनफ्रा बाहागो लानो खाबु मोनदोंमोन। बे सा 61 भारत हादरनि गेलेगिरिफोरनि गेजेराव बड'लेण्ड हालामनि क'क्राझार जिल्लानिफ्रायबो साथाम गेलेगिरिफ्रा बाहागो लादोंमोन आरो कच महरै सन्जीब बसुमतारी बिथांनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों गल्ड मेडेल सिलभार मेडेल लानानै देरहासार जानो हादों। लोगोसे बे साउथ एशियान ओपन इंटरनेशनल काराटे चेम्पियनशिप 2024 मायथाइनि बादायलायनायाव क'क्राझार जिल्लानि बर'नि फिसा देरहासार नार्जारी आरो मिथिंगा नार्जारीमोना बाहागो लादोंमोन। बे गोजौ थाखोनि गेलेनाय बादायलायनायाव देरहासार जाना सिलभार मेडेल आरो ब्रन्ज मेडेल लाबोनो हानाय बड'लेण्डनि साथाम लाइमोनफोरनि मुङानो जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जगेन्द्रपुर गामिनि सरन नार्जारीनि फिसाज्ला देरहासार नार्जारीया 75 केजि कुमाइटआव गल्ड मेडेल मोनसे आरो काटा देखायनायाव सिलभार मेडेल देरहासार जानो हादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिंगिमारि गामिनि लासित नार्जारीनि फिसाज्ला मिथिंगा नार्जारीया 84 केजि खमलायनायाव सिलभार मेडेल देरहासार जानो हादों आरो क'क्राझार जिल्लानिनो सिङाव थानाय कुसुगाव इस्लामपुर गामिनि सम हासदानि फिसाज्ला देना हासदायाबो सेनियर मेल बादायलायनायाव 67 केजि खमलायनायाव सिलभार मेडेल देरहासारनो हादों। गुबुन फारसेथिं गवालपारा जिल्लानि सलमारि गामिनि लखन रायनि फिसाज्ला हिमांशु रायाबो साब जुनियर बादायलायनायाव 30 केजिआव खमलायनायाव ब्रन्ज मेडेल आरो काटा देखायनायाव सिलभार मेडेल देरहासारनो हादों। गोजोनथाव खौरां फिन आरोबाव बड'लेण्डनि साथाम लाइमोनफोरनि जाफुंसारनाय। नेपाल गुजुरिय काराटे डु एसोसिएशन आरो एशियान काराटे फेडारेशन वर्ल्ड काराटे फेडारेशननि बानजायनायाव नेपाल हादरनि दशरथ स्टेडियाम त्रिपुरेश्वर काठमांडुआव खुंफुंजानाय 2024 मायथाइनि साउथ एशियान ओपन इंटरनेशनल काराटे चेम्पियनशिप कुमाइट बादायलायनायाव भारत हादरनिफ्राय गासै सा 60 गेलेगिरि लाइमोनफ्रा बाहागो लानो खाबु मोनदोंमोन। बे सा 61 भारत हादरनि गेलेगिरिफोरनि गेजेराव बड'लेण्ड हालामनि क'क्राझार जिल्लानिफ्रायबो साथाम गेलेगिरिफ्रा बाहागो लादोंमोन आरो कच महरै सन्जीब बसुमतारी बिथांनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों गल्ड मेडेल सिलभार मेडेल लानानै देरहासार जानो हादों। लोगोसे बे साउथ एशियान ओपन इंटरनेशनल काराटे चेम्पियनशिप 2024 मायथाइनि बादायलायनायाव क'क्राझार जिल्लानि बर'नि फिसा देरहासार नार्जारी आरो मिथिंगा नार्जारीमोना बाहागो लादोंमोन। बे गोजौ थाखोनि गेलेनाय बादायलायनायाव देरहासार जाना सिलभार मेडेल आरो ब्रन्ज मेडेल लाबोनो हानाय बड'लेण्डनि साथाम लाइमोनफोरनि मुङानो जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जगेन्द्रपुर गामिनि सरन नार्जारीनि फिसाज्ला देरहासार नार्जारीया 75 केजि कुमाइटआव गल्ड मेडेल मोनसे आरो काटा देखायनायाव सिलभार मेडेल देरहासार जानो हादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिंगिमारि गामिनि लासित नार्जारीनि फिसाज्ला मिथिंगा नार्जारीया 84 केजि खमलायनायाव सिलभार मेडेल देरहासार जानो हादों आरो क'क्राझार जिल्लानिनो सिङाव थानाय कुसुगाव इस्लामपुर गामिनि सम हासदानि फिसाज्ला देना हासदायाबो सेनियर मेल बादायलायनायाव 67 केजि खमलायनायाव सिलभार मेडेल देरहासारनो हादों। गुबुन फारसेथिं गवालपारा जिल्लानि सलमारि गामिनि लखन रायनि फिसाज्ला हिमांशु रायाबो साब जुनियर बादायलायनायाव 30 केजिआव खमलायनायाव ब्रन्ज मेडेल आरो काटा देखायनायाव सिलभार मेडेल देरहासारनो हादों।